nैबे hả ấy gì nữa rất có gì nữa दायो जोंना लामाया लोमजोबबाय बिराद माने गोबाव अखा हाबाय थानायनि थाखाय जोंना लामाया लोमखायो नै जेरैथिंबो दैबाना स' दायो जोंनि लामाया पुरा माने दैजों माने लोमजोबखानायखायनो सारिय'फाले दैबाना नैबे जाहैबाय जोंनि बाथौ मन्दिर नै जोंनि बाथौ मन्दिरा बेनो बे जाहैबाय जोंनि बाथौ थानसालि नै बिथिं वाल गैया बिथिंजाय वाल दङ दै नैबे खिनाखौ JCB आ पुरा माने बुफायजोबदोंमोन स' बेखौ गोदान दालाय होबाय आरो अमा दोननो जायगा गैला नै अमाफोरा लामा लामा ओंखारजोबबाय दैबाना जानानै सेस वा दखान मोखाङावसो दोनदों माथो नै दखान मोखाङाव दोननो गोनां जाबाय अमाखौ नैया दखान मोखाङावसो दोनबाय माथो मानसियालाय मारै हाबगोन दखानावलाय सेस लोमजोबबाय ओइ नै मारै चेन्दै नै दुरुंखौ मारै चेन्दै नै अमा बिमा जायगालाय बिराद मोजां माने दैसा बोहैलाङो बिदिनो केनेल दङ मोनसे ओमफ्राय नै लामाया जोंना नै बिथिं बिराद माने नैफोर बारिया लोमजोबखादों नैया बिथिंजाय माने आं दा अफिसाव थांनांगौ खिन्थु बाइकखौनो आं दिहुननो हानाय नंला दा दिनै बिथिंजायबो दङ नै फैना बारिया लोमजोबखादों वाव खान्थाला बानपानी नै बिथिंनिफ्राय बोहैबोदों नैया ओइ नै बिथिंजायनिफ्राय बोहैबोयो ओइ ट्रेन थांदों Đây nào không biết nha. Nào không biết. Này dân phải bơi với đường mình đi. Đây dân nhạc phải bơi với đường mình.
बिथिंगालाय ना फैदोंमोन नै नैबे जोंनि हाखर बेयो लोमजोब्बाय नै बेनिफ्राय नाया ओंखारबोदोंमोन नैथिंजाय लोमजोब्बाय हा जोंनि फुख्रियाबो नै गासिबो पुरा लोमजोब्बाय नै नैथिंगालाय फाराल' लोमनो बाखि नैथिंजाय नै दै पुरा माने दै लोमजोबदों वा बानपानि नैबेयाव माइ गायनोसो नागिरदोंमोन बे दुब्लियाव माइ गायनोसो नागिरदोंमोन पुरा खोथिया रेडि खालामजोबदोंमोन ओमफ्राय पुरा दैबानाबो जाना होबाय दा माने खोथिया पुरा गाज्रि जाना होबाय आरो डबलसो खोथिया बे जाहैबाय जोंनि फुख्रि ओमफ्राय नै एकदम लोमथारदोंसै एसेल' बाखि नै बिराद गिदिर गिदिर ना दङ बेयाव फुख्रियाव बे जुदि लोमोबा सेस अब्लाबो बिथिंजाय जितु लोमबाय ना बिथिंगालाय बहुत माने ना थांबाय आरो हराव नैथिंगालायबो एसे लोमदों लोमहांदों नै बिथिंजायबो एसे लोमहांदों नै बिथिंजाय आं मैया हेथेना दोननायखायसो नै बिथिंजाय दै हाबदों नैबे जाहैबाय नै बिसोरनि लामायाबो नै पुरा लोमजोबनाय माने उफाय गैखाया आरोना बासायनो हाखाया नै बिथिंजाय जाहैबाय आंनि माने बैग्रि थिलिया बेवहाय बैग्रि गायदों आङो नै गन्थुना होदों बैग्रि थिलि बैग्रि बागानाव बैग्रि दंफां जेराव जेराव दङ बेयाव गन गायना होदों आङो बे बैग्रि बागानाबो पुरा माने दै लोमजोब्बाय नै अनसुमै वाव नै फुल फ्लाडेड बैथिंजाय थांजोब्बाय नै बारि बारि नै पुरा दुब्लिया लोमखावजोब्बाय आया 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 नैथिंजायबो नै हरनिबो ना सारगासिनो मानसिफ्रा हमदो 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 नैबेयाव ना हमगासिनो लामायाव Woi Tina, lihat zabannya, lihat zabai. Foto. Dan sini kini masing-masing kangen dah. Nah हमदो निया लामायाव नों बेयाव जों फैबाय साला नोंनो दहायनो फैनाय होनबा आदियानो जागौमोन हा ओइ नै नै दे सारनाय खिथाबाय नायथार नाखौ खियामोन हा नै नों लागासिनो नोङो निया दुर्गा बिथाङाबो ना सारदै नै सब दों माथो ओइ ना बेफारिबो दों नै अरिजिनाल लांथार नङा आं हमनानै फैदों
Deson. Oi bo, ke rumah dulu ya. Ayo, biji namun dah. Nampai purna le. Oh, yo, belum namun dah. Mani sih lambai sih. Lampu bay. Oh. Next purna le. Kerem hundi. Caca. Yo ma pas kisi jagan na. Jagan. Jagan ne? Lampu bay sebar. Lambai bay dui. Magur lagi ya. Magur nama ne singgina dengar. Singgina dengar. Oh. Acha. Alang babar na. Ni sini apa ya kai? Water supply. Bai ni beयाव हिन्जावफ्राबो ना होगासिनो दङ हनै हिन्जावफोरखौ बाय जंखायनि र' फुल फ्लाडेड पुरा माने लोमजोबखाबायनि लामाफ्राबो बेथिंजाय न'खर बेथिंजाय पुरा सेथ्ला मानि लोमजोबदों हनै बिसोरनि आरो बिसा हाबा जागोन फैगोन बोसोराव बेयाव ना हेगारना दोनदों बे नाया थांजोबबा खिन्थु नाखौ बायनोसो नांगोन बिसा हा नै हिन्जाव मानसियानो खदाल जावदो डेन्जारसो बियो हिन्जाव मानसियानो खदाल जावदो ओइ नै माबाया हौवा मानसिया आरामसे थाबायबाय थादों नै हिन्जाव मानसियासो खदाल जावबाय थादों बिसानि हौवाया बारा थिग नङा मावथारा बादुला ओंखायनो निया हिन्जावानो मावनो गोनां जादों एक्सुवेलि बाजि जायो दे आदा बाजि जायो जंखायदो ओरैनो नै गथिया बानानै दोंलाय मालाय नै दै जादों ओइ नै बे खासेया बर'सो खिन्थु हारसा लायरे हारसा हिन्जाव ओइ नै मालाय बिसोरबो लाना फैबाय दखन Ini, oh dah selah doh. Anak sendiri nak kenal apa beda sendiri benar deh. Ni be. Kerumah negara mentera ne. Ay kerumah. Ini mentera bina. Apa? Oh, takkan deh. Mau ke Niko, bazakan deh, takkan. Mani matam sor banza bay, neng dosta menuba. Takkan bay sansinak di deh bangai. Deh, sansiri bay sansiri. Full ready nih ya nasar takai. Bici kan nabu ibu bay tadeng. Bisi pura ready. Hah? Ini, pura ready nih. Sarna kan dah bisa. Ay, tisir bay doon dang ho ni chile. Ay, dahoro saham gan dahoro. Gelisah aja ini. Suka senang. Oh.
Ini. Mati lah. Hei, dengan đi. Kalau bài lên luôn. Kia. Kia. একটু রাওয়া নাই এতে মারিয়েছে Toke মারিছে। Ikira nang mai. Ikira nang nang. Dengar tak dengar. Hah? Nunga, rumen ru. Saya bu maba kopra ji. Dengar. Ini lah jenak. Zik kita kain ni. Komul ka. Next. Ini. Next